थांनाय बिटिआर गोरोबथायाव आंबो सासे सागानगिरि जानायलाय थांनाय 53थि दुलाराय बर' फरायसा आफादनि जे जथुम्माया गहपुरनि मुंख्लं फोथाराव जादोंमोन। बे जथुम्मानि थान्दै मेलनि गेजेरजों आङो दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय बिदाय लाबाय। मानोना सुक्ति मोनसेयाव सागान होखांनायनि उनाव आफादाव थानाया बियो मोजां नङा। बेनिखायनो आङो गावनो बुजिनानै आरो जोंनि आफादनि मानसिफोरजों सावरायलायनानै आङो दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय बिदाय लादों। बिदाय लाखांनायनि उनाव आङो आंनि लोगोफोरजों आंनि बोसोनगिरिफोरजों सावरायलायदों मा खालामनाया मोजां जागोन। आरो इउपिपिएल हान्जानि मानगोनां आफादगिरि आरो चिफ मानगोनां मुस्रि प्रमद बर' आरो दलनि गोबां दैदेनगिरिफ्रा आंखौ हान्जायाव हाबनानै खामानि मावनो खावलायनाय लेखायै आं दिनै इउपिपिएल हान्जायाव हाबनानै खामानि मावनो थाखाय थि खालामबाय। फैबाय थानाय समाव इउपिपिएल हान्जायाव थानानै बिटिआर गोरोबथानि जे दफाफोर बे दफाफोरखौ मावफुंनो थाखाय आंहाबो जिहेतु मोनसे बिबान दङ। जिहेतु आं सागानगिरि, बेनिखायनो आङो बिथांमोनजों थानानै जिहेतु सरकाराबो इउपिपिएलनिनो सरकार आरो खामानि मावनो हागोनब्ला दफाफोरनि बागै खामानि मावनो हाफुंगोनब्ला जिहेतु जों बाहाय सागानगिरिफोर दङ। बेनिखायनो दिनै आं इउपिपिएल दलाव दिनै आङो हाबनानै खामानि मावलांनो थाखाय थिग खालामदों। बिधानसभा बिसायख'थियाव इउपिपिएल हान्जानिफ्राय नोंथाङा माबा मोनसे सुबिदा मोनगोन नामा? दायो गोबां मानसिफोरनि सावरायनाय, गोबां मानसिफोरनि लुबैनाय, गोबां मानसिफोरनि थिनदों जे फैबाय थानाय आसाम बिधानसभानि जे बिसायख'थि क'क्राझार इस्ट कनस्टिटुवेन्सिनिफ्राय आंखौ बिजाथि लानांगौ होननानै बिथांमोना बुंगासिनो दङ। नोंथाङा फैयोब्ला देरहानो हागोन। गुबुन गुबुन हारि माहारिनि गेजेरावबो जिहेतु मोजां मोनसे सोमोन्दो दङ आरो गोबाव बोसोर क'क्राझार जिल्ला आन्सलिक दखरा आरो दालाइसा आफादाव थानानै मिरु आफादाव थानानै आं खामानि मावबाय। बिनिखायनो बर' रायजो राजाफोरजोंबो मोनसे खाथि सोमोन्दो दङ। जेंनाफोरखौ आङो बुजिबाय, नुबोबाय। बिनिखायनो रायजो राजाफोरनि आसा आंनि सायाव जे नोङो टिकेट लानानै गेलेनांगौ, नों थायोबा देरहानायाबो गोरलै जागोन, बेबायदि मोनसे बुंदों। आंबो आसा खालामदों हयथ' दला बेबायदिनो सानगोन आरो फैबाय थानाय समाव हयथ' बिथांमोना थिग खालामगोन। मोनसे माहारियारि आफादनिफ्राय हरखाबै मोनसे राजखान्थि हान्जायाव बारस्लायनायनि उनाव नोंथाङा माबायदि गोसोआव माबायदि मोनदांदों? नंगौ, आङो गोबाव बोसोर दुलाराय बर' फरायसा आफादाव थानानै खामानि मावबाय। फरायसा स्कुलनि फरायसा खौसेथि जे आफाद, बे आफादाव आं लेङाइ गाहाय नेहाथारि जादोंमोन आरो बिनिफ्रायनो थोंजोङै आङो दुलाराय बर' फरायसा आफादजों 1991 मायथाइनिफ्रायनो सोमोन्दो जादोंमोन। बिनि उनाव आङो बालाजान थिनालि दालाइसा आफादनि गाहाय नेहाथारि जानानै खामानि मावदों। दखरायाव गाहाय नेहाथारि जानानै खामानि मावदों। जिल्लायाव आं 12 बोसोर गाहाय नेहाथारि आफादगिरि थाबाय। 6 बोसोर मानगोनां प्रमद बर'जों गाहाय नेहाथारि जानानै खामानि मावदों। माहारियारि बादनि थाखाय खामानि मावलांदोंमोन, माहारिनि जेंनाफोरखौ लानानै खामानि मावलांदोंमोन। एबारनिफ्राय आङो गुबुन मोनसे प्लेटफर्माव फैबाय। हयथ' खामानिया एसे आलादा जागोन, नाथाय आंनि जि खामानि गोजानाव थाब्लाबो आङो दुलाराय बर' फरायसा आफादजों सोमोन्दो लानानै एबा जों मावबोनाय जि हाबाफारि बेफोरखौ गोसोखांनानै फैबाय थानाय समावबो मदद खालामनो थाखाय आङो थामथिम आरो माहारि बादखौ फोथांनानै लाखिनायावबो आंनिफ्राय जथेस्थ' आंबो हानायखिनि हेफाजाब होलांबाय थागोन। जुदि नोंथाङा दिनै इउपिपिएल राजखान्थि दलाव हाबनाय हिसाबै दानि सोलिफु राजखान्थि थासारिनि बागै सावरायनो दा मानसिफ्रा गोबां रोखोमनि सरसा खालामो, गोबां रोखोमनि सावरायलायनाय जायो। पजिटिभ, नेगेटिभ गोबां रोखोम सावरायदों। दानि थासारिया मोजां मोनसे थासारि, बावहाय सोलायनाय मोनसे थासारिखौ बयबो लुबैदों। हादर नाङैनो जों बेखौ नुगासिनो दङ। फैबाय थानाय समावबो इउपिपिएल हान्जाखौ रायजो राजाफ्रा मदद खालामगोन। थांनाय समफोरनि खोथाया एसे आलदामोन बिटिसि बिसायख'थियाव। मानोना थोंजोङै आन्दलन खालामनानै एकर्ड मोनसे खालामनानै बिसायख'थियाव बाहागो लानायखाय गुबुन हारिनि मानसिफ्रा फोथायनो थाखाय गोब्राब मोनदोंमोन। नाथाय बे मानसिफोरनि दैदेननायाव दायो जिहेतु बिटिसि सरकार जाबाय, बेनिखायनो हारि माहारिनि मानसिफ्रा फोथायनाय लादों जे एबार बिथांमोना सरकार दाबायब्ला, दल संगठनखौ नागारबोबायब्ला एबार गभर्नमेन्ट बायदि बिथांमोना खामानि मावगोन। आरो सरकार दानायनि उनावनो मानगोनां बिटिआरनि चिफ प्रमद बर' बिथाङा हा हुनि पाट्टा जायफ्रा मोनथारनांगौ बेफोरखौ होबाय। गुबुन गुबुन हारि माहारिनि गेजेरावबो जेरैबायदि बिथांमोना संबिधाना होनाय जि गोहो, बे गोहोफोरखौ मोननांगौ, जेबायदि सुजुग सुबिदाफोरखौ मोननांगौ, बेफोरखौबो बिथांमोननो मोननांगौ जि जौखोन्दो बेबायदिखौ होनायखाय दिनै गोबां गुबुन हारि माहारिनि मानसिफ्राबो इउपिपिएल दलनि सायाव फोथायनाय दं। बेनिखायनो फैबाय थानाय समाव इउपिपिएलआ गाहामैनो गाहाम हाबा मावलांनो हागोन आरो बिटिसिआव जेसेबांनाखि बिधान सभानि सिट दङ बे समस्तिफ्राव इउपिपिएलआ देरहानो हागोन होननानै आं फोथायो।